फुजा जाबाय नै लोगोफोर आगु दागसु जाबाय बेथन गायनो नागिरदों मंदिरा बेनो आरो गोजामखौ बरन नागिरबाय नै लोगोफोर एबार नैबे गोदानखौ सोनोसै आरो बैनिखौ गोजामखौ सोनोसै आबिर
फैनोहाय बिदि सिगाङावल' थाबाय थायो आदै आलौबाय आदै आलौबाय नोंनो फुंनिया मानसिफोरनि अबस्थाया नायदो नायनोबा सार awat sautanaनै ओमफ्राय बे मुथि गोदानखौ सोगोन आरो गोदानखौ सोफिननो नागिरबाय लोगोफोर दाना न'आव सोनोसैलाय गोदानखौ हारसा बर' जुगबाय
जोब्बाय लोगोफोरनि प्रसाद हानबाय बेनोसै आरो दिनैनि फुजाया माबायदि नुखो जायफोर मोजां मोनदों लाइक हो कमेन्ट खालाम लोगोफोर बेयावनो फोजोबथ'नो सानबाय आं दिनैनि भिडिअखौ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन